Doha khangli sebai angni bikhaya Mejang menai ni orai Mejang menai ni orai Gele payana Simang magthang angni Orai garbaya Orai jiwa Barse bibar Geulang morai Angni dorkonga Nuzapayana Abangni Serzinaya Serzinaya Barse bibar. Hello friends, good evening. Please click on this blue link. Visit my all videos. Subscribe kalam, share kalam. Nongtangmonna आंनि बे YouTube चेनेलखौ डेभेलप खालामबाय थानायनि थाखाय जोबोद साबायखर आसा खालामो नोंथांमोना आंनि बे YouTube चेनेल डेभेलप खालामनायाव हेफाजाब खालामगोन मदद खालामगोन गोबां रिक्वेस्ट खालामगासिनो दङ सानफायाव सानै साथामल' साबस्क्राइब खालामो नायनायालाय गोबाङानो नायो किन्तु साबस्क्राइब खालामा थ' बर'यै माबानो बर' रावाव मेथाइ खननांगौ होननानै गोबाङानो आंखौ कमेन्ट्सआव लिरहरो बेखायनो दिनै आं मिउजिक गैयै हारमनियाम गैयै बे थुख्रासेखौ खनबाय आरो एसेबाव हर गेजेराव दाउखौल'आ गाबोला आंहा गोरबोआव हांमा सुयो आंहा गोरबोआव हांमा सुयो हेलो फ्रेन्ड्स आसा खालामो फैगौ सानफ्राव आरो आं मोजाङै बर' रावाव मेथाइ खनगोन थ' नोंथांमोना फटाफट आंनि बे YouTube चेनेलाव बे ब्लु लिंकआव थुनानै हो भिजिट खालाम साबस्क्राइब खालाम थेंक इउ गुड नाइट